बर'फोरनि गेजेराव नायल' जाल' मुंदांखा हिन्जावसा फुटबल गेलेगिरि होननानै बुङोब्ला उफुर्ना नार्जारी। उफुर्ना नार्जारीनि गेलेनायखौ लानानै दायो बर'फ्रा गोबां गोग्गानाय आरो रंजानाय लादों। दिनै नेशनेल प्लेयार उफुर्ना नार्जारीखौ गाजा गोमजायै बरायदों दिहुं स्पर्ट्स क्लाबा। बर' हारिनि गेलेनाय जारिमिनाव गिबि भारतनि आइजो अंडर-20 फुटबल हान्जाखौ केप्टेन महरै दैदेननाय उफुर्ना नार्जारीया दायो गावनि आंगो नखराव सफैदों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां जालांनाय आइजोफोरनि फुटबल बादायलायनायाव मोनसे क्लाबनि जानानै क'क्राझारनि उफुर्ना नार्जारीया हारसिङैनो मोनद' गलखौ होनो हानायाव जाफुंसारदों। क'क्राझार जिल्लानि बनरगाव खाग्राबारि गामिनि बिफा बिश्वजित नार्जारी आरो बिमा सत्यबाला नार्जारीनि फिसाजो एबा मुंदांखा आइजो फुटबल उफुर्ना नार्जारीया खम समनि गेजेरावनो गावनि फुटबल गेलेनाय केरियारखौ मुलुगनां थाखोसिम लांनो हानाया नेशनेल प्लेयार उफुर्ना नार्जारीया गेलेनायनि गेजेरजों नखर, गामियारि ओनसोल आरो बर' हारिखौ जोबोरैनो गोग्गानाय खालामदों। दिनै बे नोजोरजों दिहुं स्पर्ट्स क्लाब खामलाइब्रिया उफुर्ना नार्जारीखौ दुंब्रुदै बरायदों। जाबायदि आंनि गामिनि आबै आबौ आनैमोना जेरै आंखौ बरायदों आं जेब्ला खोनादों आइ डन्ट नो आं मारै आंनि फिलिंखौ कन्ट्रल खालामदों। इट्स भेरि डिफिकाल्ट फर मी। आं मिन्थिया जे बेखौ मारै थेंक इउ आं मारै होफिननो हागोन, बाट आं आंनि बेस्ट होगोन दे आं आरोबाव बिसोरनि गोसोआव खुसि लाबोनाय। स' थेंक इउ। गेलेनायावथ' जेबो लिमिट गैया, जेसेबां नों हार्ड वार्क खालामो अभियासलि बेस्ट फैयो। माब्लाबा समाव लिटिल बिट डाउन जायो। It's okay, it's happen in game, normal बियो। So आंनि लाइफआव हार्ड वार्क खालामनानै आरोबाव बेस्टनिफ्राय बेस्ट जालांनो हादों। आरोबाव आंनिनो गामियाव जाबायदि मानसिफ्रा खुसिबा आइ फिल आरोबाव आंनि एसे दावगानायावनो एथ' बिदि खुसिबा आरोबाव आं आवगायलांबा आं बिराद खुसि लाबोनो हागोन। स' आंनि प्लेनआ बेनो जे आं इयुनाव आरो आंनि बेस्ट नाजागोन जाहाथे दावगालांबाय थानो हायो। जोबोद गोजोननाय मोनदों। इट्स लाइक आं मा एक्सप्रेस खालामनो आंनि फिलिं आइ नो वार्ड मोनाखै आं। दानि जागायफुनाय स्टुडेन्टफोर जाय गेलेनाय फरायनाय जेरावबो इन्टारेस्ट, नोंनि बेस्ट खालाम, हार्ड वार्क खालाम, नाजाबाय था, सेस्था खालाम। माब्लाबाबो दासान्दि नों हाया। नों जेब्लाय जेसेबां नों हार्ड वार्क खालामगोन जेसेबां खालामगोन जाफुंनाय फैयो। स' बिलिभ, गावनि सायाव बिलिभ खालाम, बिश्वास खालाम, गावखौ फोथाय, स्ट्रं मेन्टेलि, माइन्डलि स्ट्रं, गोसोयै स्ट्रं जायो। नोंनि खामानिखौ माव, अब्लायबो साक्सेस मोनगोन, जाफुंगोन। चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि जानानै दिहुं स्पर्ट्स क्लाब खामलाइब्रिनि आफादगिरि जानानै आं बयनिसिमबो खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। जे दिनैहाय उफुर्ना नार्जारीया बे खाग्राबारि गामिनिफ्राय गेलेनानै दिहुं स्पर्ट्स क्लाब खामलाइब्रिनि जानानै गेलेनानै बिथाङा दिनै थाङै थाङै नेशनेल लेभेलसिम मोनहैनो हाबाय। लोगोसेनो बिथाङा गेलेनाय बा गेलेगिरिल' जायालासेनो जे नेशनेल टीमनि सासे दैदेनगिरि एबा केप्टेन जानो हाबाय। बेवहाय जोंहा ओनसोलनि जानानै, गामिनि जानानै आरो क्लाबनि जानानै सानथ्र'हायै लाख'हायै जोंहा गोजोननाय दं, जोंहा जोबोर खुसि। बेनिखायनो जोङो दिनै दिहुं स्पर्ट्स क्लाब खामलाइब्रिया गाजा गोमजायैनो बिथांखौ जोंनि गासै गेलेनायखौ मोजां मोनगिरि गारजेन बयबो ज' जानानै खौसेयैनो जों बिथांखौ बरायदों आरो जोंहा बेवहाय जोबोरैनो गोजोननाय दं। मिजिंथियो बिथाङा आरो गोजौ फारसे आरो आवगायलांनो हाबावथों, बिथांनि जिउआ गोलाव जाथों, जों बेखौनो मिजिंथियो आरो हारिनि आरो हादरनि मानखौ जाहाथे लाखिबावनो हाथों, आं बेखिनिखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। उफुर्ना नार्जारीया दिनैहाय मोनसे एग्जाम्पोल। दा जोंनियाव दाबो गारजेनफोरनावबो दङ बे साननाया जे हिन्जावसा बा हिन्जाव मानसिया गेलेनो हाया बा हिन्जाव मानसिया गेलेनायाव उसुबिदा, बे साननाया जोंनि बे बर' हारिनि गेजेराव दासिमबो दङ। आं सानो
बे साननायखौ जोंनि बर' हारिनि दिथागिरि बिथांमोनहाबो ज्राब गारनांसिगौ। बेयाव गेलेनायाव हिन्जावनि गेलेनाय आलदा, हौवानि गेलेनाय आलदा, हिन्जावफोरनि थाखाय आलादायै गेलेनाय दंखायो। बेनिखायनो हिन्जावफोराबो गेलेनो हायो आरो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै हादरनि हारिनि नाम लाखिनो हायो आरो गावनि जिउखौ दानायाव गोबां हेफाजाब मोनो होननानै आं सानो। बेखायनो आं खावलायगोन जोंनि लाइमोनफोरा बयबो गेलेनाय फारसे गोसो होनांगौ। मानोना गेलेनायजों जों गावनि केरियारखौ दानानै लानो हायो, लोगोसे जोंनि देहाखौ जों गोग्गो लाखिनायाव गोबाङैनो मदद मोनो होननानै आं सानो। आं खावलायगोन जों बयबो गेलेनाय फारसे गोसो होनांगौ। आं बेखौनो खावलायगोन लाइमोनफोरखौ। बेखिनियानो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।